Mama đã bắt chú này lại. Hai con này vẫn đi nữa đừng cầu. Lên mà nó. Đi hút đi. Đã kalam sudah aja. Ada mana? Yang kena jauh. Baik ni, yang apa? Pin ni. Là lẽ sao? Agaknya pita dedan logoफोरनि अन देदों फिथा सावनो फैदोंसो फिलफिलिया फैदोंसो Hello. खालामदों फिथायाव होनो नालेंखर दानदों लोगोफोरनि थाइनैयानो थोगोन फिथा गिदिर गिदिरखा ओरैजा अर सायदों सिथावाव होनो सिथावाव होनोसै मोजांना गाज्रि फा गिदिर गिदिर बेसेसो मोनगोन बायदि इयो फानबा दामखा ओजोंहायथ' इयाव दामानो गैया ने जरा 200नो इदिया इदि गिदिरा जरा होमबाथ' जोंनिखैथ' 400सो जागोनदां ने थाइनैजों थाइसे
मोननो थांला ना बे मागोआव दाम जायो ओइ दाब लांफैनो मे थाइनो लोंजायो दाब नागिरबाय शिलंआव लांनोसै गुवाहाटिखौ लांनो दाब लोङोना सिथाव जाग्राफ्रा फैदों हनै सिथाव जाग्राफोरा बा बुरजाथार मागोनिया नोंसोर दैखांबाय स' आलासि फैदोंना थांबाय आसखु